खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गिबि रादाबाव दं तुर्की आरो साइरिया हादराव जानाय गेदेर बांग्रिनि जाथायाव जिउ गोमाजानाय सुबुंफोरनि अनजिमाया गासै 15,383 जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला तुर्की हादराव थैनाय अनजिमाया दासिमाव 12,390 जाहैबाय आरो जखम जानाय सुबुंफोरनि अनजिमाया गासै दासिमाव 62,914 जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। गुबुन फारसे साइरिया हादराव जिउ गोमाजानाय सुबुंफोरनि अनजिमाया गासै दासिमाव 2,992 जाहैबाय आरो जखम जानाय सुबुंफोरनि अनजिमाया गासै दासिमाव 5,108 जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं मोसौ बेदरनि फालांगिरिफोर हमनो मोनदों। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया बुधबारखालि सानै मोसौ बेदरनि फालांगिरिफोरखौ पुलिसफ्रा हमनो मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे फालांगिरिफोरनिफ्राय पुलिस हान्जाया 13 केजि मोसौ बेदर एवनायजों लोगोसे माखासे गोथां मोसौ बेदरबो हमनो मोनफादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे मोसौ बेदरनि फालांगिरिफोरखौ पुलिसफ्रा गुवाहाटीनि 6 माइल गोजानाव हमनो मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। हमजानाय मोसौ बेदरनि फालांगिरिफोरा बिफा फिसाज्ला सानै। बिसोरनि मुंफोरखौ आब्दुल सालाम आरो महिदुल इस्लाम होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं दिनै रायमना नेशनेल पार्कनि गोदान गेटखौ बेखेवदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे गेटखौ कुसुगाव फरेस्ट डिभिजननि डिएफअ आरो इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोनहा जयै लोगो नांनानै बेखेवदों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं क'क्राझार जिल्लानि पाटगावनि हालां बाजाराव थानाय बाथौ बिद्या निकेतनाव गोदानै फरायसालिनि थाखो खथा लुफुंनायखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ दिनै बेखेवनानै होदों। मिथिनो मोननाय बादिब्ला 2014 मायथाइयाव क'क्राझार जिल्लानि हालां बाजाराव गायसनजानाय बिद्या भारतीनि मोनसे थांखि बायदियै हालां बाजाराव थानाय बिद्या भारतीनि अनसुंथायाव गोदानै लुफुंजानाय थाखो खथानि फरायसालिनि न'खौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बेखेवनानै होदों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनावबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।